एन्जर जावनायबो दङ माबायदि अबस्था जागोन जोबोर गाज्रि हाबखादों हालौगासिनोमोन आरोना बेहाय नै हाबाय जेन तेन हाबाय आरोना नै फुरा बिदिजों बोरै जानांगौ नायलाय नायलाय अखाया आयौ फैबायलै मा जानांगौ बेफोरबायदि जों आयै सेसलै नै फुरा गुफुर बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जों दा बेलाय बे न'सो हाबैथ'नांसिगोन नोंथांमोन नायनो हागोन जोंना लाङिना लोमजोब्बाय एकदमबारे सेस दा बेफोरबायदिजों बोरै जानांगौ लाङिना लोमजोब्बाय नै हनै आयै सेस गारियानो माबायदि हालोदाव थानांगौ नै लाङिना लोमजोब्बाय दैबाना दैबाना जोंनि लाङिना नोंथांमोन जोबोर गोबावनि उनाव बारिथिं फैलायबाय आरोना जोबोर गाज्रि अबस्था जानानै दं बारिया नै अखा दिना नायनो हागोन नोंथांमोना दिनखौ फुरा लेथ्रा जाजोब्बाय फुख्रियाबो है हाग्रा जालाजोब्बाय नोंथांमोन बिजा ओरै कानेक्सन होननानै दोनदों आरोना नोंथांमोनजों दा लाङिनाव थांनो नागिरदों आरोना फुरा थम थमजों जोबोर गोबावनि उनाव थम थमजों थांनाय फैयो गासिबोनि दा दिनखौ नायनो हागोन बोरै फुरा अखा हानानै बेलेग जानानै दं आरोना दिना नै आरो दाबो फैगोन जोबोद बार बारलाबायगासिनो दं एकदमबारे ओइलाय बैजाथ' आद अखा हाबाय नै जेबो साजोगोन सिनायहरला अखा हाबाय अखा हाबाय अखा हाबाय अखा फैगोन नङा हाबायानो नोंथांमोन हाबाय नै बिदिजों बोरै जानांगौ जोंना थम थमसो खोथा गैया दा नै न'खौ कमप्लिट बानायथ'वाखै मानो बानायाखै होनबा नैबे बेखौ इथाफोरखौ एसे सिमेन्टजों एसे रानदों आरोना अखा हागासिनो दंना फुरा नै गोरा जाजोब्बाय बेफोर बिदिजों बोरै जानांगौ नायलाय नायलाय अखाया आयौ फैबायलै मा जानांगौ बेफोरबायदि जों आयै सेसलै नै फुरा गुफुर बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जों दा बेलाय बे न'सो हाबैथ'नांसिगोन ओइ होबोबाय मायाव दं जों दा नाय बोरै जानांगौ बेफोरबायदि अखाजों दा गैलालै मबाइलाव अखागोन मा माबादि मोनो इसोर आबायमे बोरै जानांगौ बेफोरबायदिजों लाङिनो थांनो नागिरनायाव बेफोरबायदिजों बोरै जानांगौ दा नै दाबो फैया एसां नेबाय जों जोबोर गाज्रि नै आं होनखाथारदोंमोन अखा हागोन होननानै एकदमबारे मा जायगायाव थादों नै नायनो हागोन नोंथांमोना एकदमबारे उपाय नट सिलाजोब्बाय मानसिफोराबो गारिया दाबो मोनफैयाखै आरोना जोंना हागोन जोबोर जारला आरोना अखाया एकदम थांनो हाला मा बुंबावनो जोबोर दुखुआव दं जों नै दुखुआवनो गाबां गाबां जालायबाय मा जाखो बिदि अखाजों बोरै सोलिनांगौ 2 hours later नोंथांमोन नायनो हागोन जोंना लाङिना लोमजोब्बाय एकदमबारे सेस दा बेफोरबायदिजों बोरै जानांगौ लाङिना लोमजोब्बाय नै हनै आयै सेस गारियानो माबायदि हालोदाव थानांगौ नै लाङिना लोमजोब्बाय दैबाना दैबाना जोंनि लाङिना खामानि हाबजोबला जोब्बाय आरोना बोरै जानांगौ बेफोरबायदिजों होनलाय काका बोरै जानांगौ बिदि आरो जों बे लालै दैयाबो नै आगोलथिं सहर मबाइलखौ
Aduh, loomla जोब्बाय langitनि अबस्था लामिननि अबस्थालै अखाया मारै हाना होखो गैला बानासो लोमलाजोब्बाय सुनसान हाबाला बोरै जानांगौ जों मारै जानांगौ नोंथांमोन मैया जों थांनो मोनैया नै दिनैसो थम सानिफ्राय ब्लग बानायनांबाय आरो ना उफाय नट अखा हानानै मैया ओरैबायदि अखा हादों नोंथांमोना नुदोंआनो जानो हागौ नै माबायदि लोमलाजोबनानै दं जोबोद हनै हनै मानसिखौनो थोरोबजोब्बाय नै एसे बेफोरबायदिजों बोरै जानांगौ नै सायाव ड्राइभार सानै दङ नै फुरा माइ गायखानायानो सेस Hey guys, welcome back to my YouTube channel. Godan moनसे भिडिअ बयनिसिमबो फिन खनसे बरायहरनाय नोंथांमोननिसिम थम सानिफ्राय फुरा इन्ट्र'खौ होनानै लाबाय दिनै जों दा थांगासिनो दं लांहिन मैया अखा हानायजों जों थांनो हायाखैमोन भिडिअ बानायनानै दोनखादोंमोन आरोना दा बिदिनो उफाय गैया थांथारनांगौ जाबाय भिडिअखौ खावसे बानायदों जेब्ला नै जों दा लांहिनाव थांगासिनो दं आगोलाव थम सालायग्राफोर ओमफ्राय उनाव आं नै जिरायनानै दा दै लोमलाबायनानै दं आरोना नोंथांमोन जोबोर गाज्रि अबस्थायाव जानानै दं फिसिलायदों माथो दैया दानिसो मैगंफोरानो फिसिजोब्बाय हनै नोंथांमोना नुहरदों भाई न'आवबो लोमहैबाय बिजा थम सानिफ्राय बुंबाथाय बिदिनो जाखायो औवा होननायफोरा नोंथांमोननि जोंथिं बोरै परिस्थिति जानानै दं नोंथांमोनजों दा लाइनाव मोनफैयो आरोना मबाइल लाग्रोनो दं बानायनो होदोंमोन बे बिल्डिंआव मबाइलखौ लानानै देखायफैगासिनो दं जोंना बाजार गेट हेभि बानायगासिनो दं दुबाइयाव जों मा खामानि मावनो फैखोनाय बे दुर्गा फुजा जायो थांसैलै मोजां बे दोनलायदोंमोन जों फुरा लायलायबायमोन आरोना गोजौआव दा दखानियानो फैला मबाइला गाज्रि जाखो ना माखो खम दुखुआव दं साननै सानथाम जाबाय थांसै नोंथांमोन जों दा बास स्टेन्डआव थांगासिनो दं आरोना एसे जिरायहैनो होननानै आइसक्रिम जाबायमोन नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों बास स्टप ओइ गारि दं बास स्टपआव फैदोंमोन आरोना नै जों दा न'आव थांफिनसै नोंथांमोन दा गोदाव सोराव जागासिनो दं एकदमबारे नै दुब्लियाव बोरै अबस्था जाजोबगोन नोंथांमोना नायनो हागोन माइखौनो गायखानायानो सेस आरोना नै बे माइ गायजोब्बायमोन दैया माबादि सब नै बेफोरजों बोरै जानांगौ नोंथांमोन नाय हनै लाफि साज'लायनाय अबस्था जाबाय 2 hours later नोंथांमोनजों दुब्लियाव फैदोंमोन आरोना नै ओमफ्राय दुब्लियाव फैनायाव डाइरेक्ट नै ट्रेक्टर बेलाय बे आदामोनानि ट्रेक्टरा हाखराव हाबदोंनो थ' बेखायनो दा थांगासिनो दं आरोना जों बख'नो होननानै ओइलाय र' थांनानै देखायगासिनो दं नोंथांमोननिसिम दा नै खलदंपारा लामाथिं जोबोर गोबावनि उनाव दिनैसो दुब्लियाव गाफैदों आरोना नोंथांमोन एकदमबारे लाइन थांनो होननानैसो ओंखारबोदोंमोन बेदर लायनो होननानै थाङै थुङै ट्रेक्टरनि माबा बेलायो हालेवग्राया खोन्थाफैबाय हाबदों होननानै ओंखायनोथ' जों दा बिजाब फैनांगौ जाबाय अबेखाय उफाय गैया हनै बोरै हाबदों खाथियाव साबसिन नुगोन देखायगासिनो दं नोंथांमोन गाज्रि हाब्बाय नै आयौ साखायानो होलांजोब्बाय माथो जोबोर गाज्रि हाबखादों हालेवगासिनोमोन आरोना बेहाय नै एन्जर जावनाय गुदुङाव माबायदि अबस्था जागोन एन्जर जावनायनि हाखर दोनलांनाया मा अबस्था जाखोनाय जाबायलै
हाबाय जेन तेन हाबाय आरोना नै फुरा गननि तेन तेन बेसेबां गोथौलै नै बाब नै ओमफ्राय बाब बाब बिदिसो बोरै जानांगौलै एकदमबारे जोबोर आं गोलैलायबाय आरोना हाखरथिं हाबनानै मा अबस्था जागोन दसेनो लाङि थांनो नागिरनाया थ' नोंथांमोनजों थांसै आरोना दा बे जायगानिफ्राय मबाइल सब गोलैजोबनानै नै मा अबस्था जागोन दासो गाज्रिबसिननानै गोलैदों आं बेहाय नोंथांमोन दिनैनि ब्लगखौ बे खन्द'आवनो फोजोबनो सानबाय आरोना भिडिअखौ नायनानै आंनो लाइक शेयार कमेन्ट आरो साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय नोंथांमोन